मोनथाम जायगाखौ फोरमायनो हागोन हाया फेरेंगाया मोनथाम जायगाखौ सानसे समाव सिमन सापरि सिलेखागुरियावबो रायजो जाबोदोंमोन आरो अरुणाचल पासिघाटआवबो आदियार जाबोदोंमोन बिनि उनाव बेंटल एलेकायाव खारबोनो गोनां जादों मानो थाखाय मोनथाम जायगा रायजो खुंबोदों फेरेंगानि नखरा मानो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे स्पष्ट मानो थाखाय बेबायदि दाब दाब जायगायाव रायजो जाबोनो गोनां जादों आरो दिनै मानो थाखाय गावनि बिदा फंबाय गावनि हारिखौ मानो थाखाय फेरेंगाया गावनो अर्डार होबाय थाखो बिनि स्पष्ट क्लियार रायजो राजाफोरनो फोरमाय मानो दाब दाब जायगायाव रायजो जाबोनाय बिटिसि सरकारा एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव पास खालामनानै सार्भिस प्रभाइडार हिसाबै 125 मानसिनो साख्रि होनाय जादों सार्भिस प्रभाइडार हिसाबै बिथांमोना दानसेयाव 8,000 मोनो बे स्पेसियली फर द फरेस्ट प्रटेक्शन आरो बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टजों जयेन्टलि बिथांमोनाबो फरेस्टनि मोनसे पार्टखा बे एनजिअ नङा फरेस्टनि मोनसे जयेन्ट अपारेशनाव मोगा मोगि जानानै माबायदि जालायदों जों बेखौ मिथिया बर' सेंग्राफ्रा अबे सोरबा एनजिअ सोरबा फरेस्टजों 8,000 दरमा जादों 10,000 दरमा जादों बर' सेंग्रानो मोनदों जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय फेरेंगाया बुंनो हागोन हाया 125 जन 125 जनखौ आबसुनि समाव सारनायाव दंना गैयामोन बिलटिनि समाव सारनायाव दंना गैयामोन रायजो राजाफोरनि समाव सारनायाव दंना गैयामोन एनडिबिनि समाव सारनायाव दंना गैयामोन नाथाय जोंहा बर' सेंग्राफोर मोननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय फेरेंगाया जुदि सैथोमोनबा आबसुनि समाव सारनायाव जायफोर मावनानै जानो हाया जायफोर खस्थ' मोनबोनाय न'खरनि जेंना बेफोरखौ माखासे सोनानै होमोन आरो एनडिबिनि सेंग्राफोरखौ जायफोर न'खरनि जेंना जेरैबो न'खरा सालायनो हाया बेफोरनि माखासे गथ' गथायखौ सोरबा बिदा फंबायखौ सोनानै होमोन सोरबा बिलटिनि समाव सारनायाव जायफोर हौवा गोमाजानाय सोरबा गावनि गथ' गोमाजानाय बेफोरबायदि न'खराव माखासे सोना होमोन मालाबा समाव रायजो राजाफ्रा खस्थ' खालायनाय समाव सोरबा आबसुनि समाव सारनायाव बिलटिनि समाव सारनायाव एनडिबिनि समाव सारनायाव हेफाजाब होनानै सोरबाया फिसाला गोमाजानाय सोरबाया बिफा गोमाजानाय बेबायदि न'खरनो होमोन जा बुंनांगौ जेबो गैया नाथाय दिनै लाफा दुगाफोरखौ सोनानै गावनि बिदा फंबाय गावनि गामिनि सोरखौबा गावथारनाय सोरखौबा गावनि माखासे एगेन्स्टआव गावथारनाय दिनै फेरेंगाया मानि थाखाय दायथ' लानो गोनां बायध'था जादों बिनि माखासे जाहोनखौ स्पष्ट बुंना हो जोंहा सोरबा बर' सेंग्राफोरखौ 125 जन 8,000 10,000 दरमा होदों होआखै जोंहा बुंनांगौ जेबो गैया मोननांगौसो नाथाय जायफोर आबसुनि समाव सारनायाव बाहागो लानानै सोरबाया आखाइ गैया सोरबाया मेगन थाइसे गैया सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै दिनै मोजाङै मावनानै जानो हाया बेबायदि मानसिखौथ' सोना होमोन रायजो राजाफ्रा खस्थ' खालायदों सान हर आबसुनि समाव सारनाय एनडिबिनि समाव सारनाय बिलटिनि समाव सारनाय बेबायदि रायजो राजाफोरखौ होमोन नाथाय दिनै लाफा दुगाफ्रा जाय गावसिनि जाथि बंस होननानै बुंबा जों दिनै हयथ' जोंहा गोरोन्थि जानो हागौ प्रमद बर'नि जाथि बंस जानो हागौ फेरेंगानि जाथि बंस बांसिन जानो हागौ सोरबा लिडारफोरनि बांसिन जाथि खुरमा जानो हागौ बिथां बे लाफा दुगाफोरा बिनि थाखायनो आं खावलायो मालानि समाव 125 जन जाय बर' सेंग्राफोरखौ सोनानै होदोंमोन फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेखौ स्पष्ट मालानि समाव माला बिथांमोनखौ सोनानै होआमोन बेफोरखौ मानो ससियेल मिडियायाव गुवारै फोरमायाखै एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनै आलाय सिलाय जादों सोरबा आबसुनि समाव सारनायाव गोदाव सोराव जानाय दं सोरबा रायजो राजाफ्रा दिनै मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानानै दिनै न'खरा आलाय सिलाय जानानै दं बेफोरखौ दिनै मानो फेरेंगा आरो प्रमद नायसनाखै लाफा दुगाफोरखौ सोनानै दिनै मानो गावनि बिदा फंबायखौ मानो थाखाय नायगार गावथारखो साननैसोनि उनाव बेबायदि मावबाय थायोबा फेरेंगाया थफ्ला लानानै गावनि न'नि थफ्लाखौ लानानै हयथ' सानजा रायजोआव थांफिननो गोनांबो बायध'था जानो हागौ बेबायदि आखल दिन्थिबाय थायोबा सानसे समाव हजम खालायनो हानाय नङा आरो फेरेंगाखौ नायनानै थानो हानाय नङा बिनि थाखाय फेरेंगाया साबधान जानानै गावनि माखासे पावारखौ मोजाङै सालायोबा मोजां जागोन गावनि 5 बोसोर पावारखौ लानानै सोरखौबा गावनो सोरखौबा गावथारनो बेफोरबायदि माखासे पावारखौ लानानै दा देखाय फेरेंगा दा देखाय नङाबा सानसे समाव पावारा जोबोबा माइरं मागिनो गोनां जानो हागौ नङाबा सानजा रायजोआव थांफिननो गोनां जानो हागौ
नोंनि पावारा जोबोबा बेबायदिबो जानो हागौ रायजो राजाफोरनि रागा जोंनांगौबा पार्टियाल' बेयाव क्रेडिट लाना खामानि गैया जयेन्टलि बुङोबा जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैयामोन बेयाव सोरबा मोनसे पार्टियाल' गावखौनो गाव बिराद माने गावसोरसो लाबोदों होनना बुंगासिनो किसुमान जों निउस पर्टेलाव नुगासिनो आसलथे बे नङा जोंनि होमबा एसे गोबाव मावनायनि खुनु माबायानो गैया माने बैसोर जिखिनि मुंख्लं जालांदों बिसोरनि अबदानावसो दिनै बिटिआरखौ मोन्दों गुफुर सनिफोरा अकल सोरबा दिनै बिसिनि सोरबा माबादों नामा अबेबा थैदों नामा सनिपुर बिश्वनाथफ्राव नों नायलाय दिनै बेसे हारा हास्ति मोन्दों सनिपुर बिश्वनाथनि जिखिनि रायजो राजाफ्रा बेफोर जोंनि थाखायनो बे बिटिआर मोननो थाखायनो एखे खामानि मावदों सोरबा एनडिबिआबो हारिनि थाखाय खामानि मावदों सोरबा आबसुआबो एखे खामानि मावदों सोरबा बिएलटिबाबो सोरबा समाज फोसाबग्रायाबो हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों नाथाय साफा सानै थिफुला लिडाराव थाखायो बिनि थाखायनो आं सानजानि साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ आं खावलायो लाफा दुगाफ्रा सोरनि हान्जायाव बांसिन थायो एसे दै जथा सोरबा गाव गावखौनो जोंसो लाबोदों होननानै बुङोबा बिथांमोना हाजार बार लाजिनांगौ आरो जायफोर जोंनि बर' माखासे निउस चेनेलनि बिथांमोना बे थिफुलाफोरखौसो बांसिनै बिथांमोना मोगा मोगि लायो आरो थिफुलाफोरनि खोथाखौसो बांसिनै जोंनि बर' माखासे निउसफ्रा हगारो नाथाय सोरनि थाखाय सानजानि माखासे गामि हाबनायाव सोरबाया रंजानाय दं सोरबाया दुखु दं बयबो एखे गोसोआ नङा बेनि थाखाय दिनै बे 41 गामिखौ माखासे समाजजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय जायफोर आबसुनि भलन्टियार बिथांमोननो बिबानखौ होनो हागोन ना हाया आरो जायफोर रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो बर'नि आन्दालनाव बाहागो लानाय समाजनि गेजेराव सोरबा मोजां मानसि दंबा बिथांमोनखौ मोजां बिबान होनानै जाहाथे बे 41 गामिया मोजाङै फटाफट रायजो राजाफोरजों बाख्नाय जानाय गुबुन हारिफोरजों बाख्नाय जानाय बेबायदि बिबान होनो हागोन ना हाया मोनबैसे हान्जा दं सोरबा एनडिबिनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोना जुदि मोजां समाजनि थाखाय खामानि मावग्रा दङबा बिथांमोनखौ सालायनो हो सोरबा आबसुनि भलन्टियार बिथांमोना मोजां मावग्रा दंबा सावरायलायनानै सोरबा रायजोनि गेजेराव सोरखौबा आबसुनि गेजेराव सोरबा एनडिबिनि गेजेराव सोरबा बिएलटिनि गेजेराव बेबायदि गोरोबलायनानै बिनि सासे बैनि सासे बयबो माखासे बिबानखौ होनानै समाजनि गेजेराव खामानि मावनो थाखाय दायथ'खौ होनांगोन जों बांसिनै खोनानो मोनो गावसोरनो फरायसा आफाद गावसोरनो राजखान्थि गावसोरनो माखासे समाजखौ गावसोरनो फोसाबनो गावसोरनो लाजोबो नाथाय गासैबो फरायसा आफादनि आबसुफ्रा बेबायदि नङा साफा सानै आं गासैबो आबसुखौ बुङाखै साफा सानै थिफुला लाफा दुगा लिडारफोर दं गासैबो नङा गावसोरनो फरायसा आफादनि लिडार जानो लुगैयो गावसोरनो समाजनि माखासे जेंनाखौ फोसाबनो ओंखारो गावसोरनो बिटिआर एकर्डनि माखासे सानजा बारायनायखौ गावसोरनि थाखायसो मोन्दों बेबायदि माखासे गावसोरखौनो माने एकदम गिदिर साइनबर्ड गावनि लांगोनायाव गावनि नबथियाव जायफोर लाफा दुगा बिथांमोना साइनबर्ड गायनानै गावनि लांगोनायाव गायनानै ला जों सानैसो लाफा दुगानि थाखायसो सानजानि 41 गामिया हाबबाय आरो जों समाजनि खामानि मावगासिनो दं आरो जों फरायसा आफादाव थानानै जों मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो फोसाबगासिनो दं बे भुल जागोन मोनफ्रोमबो खामानिखौ जुदि दायथ' लायोबा गावसोरनो राजखान्थि गावसोरनो फरायसा आफाद गावसोरनो समाज फोसाबनाय गावसोरनो गासैखौबो गावसोरनो बजबनानै लायोबा गावसोरखौ बुंनानै लायोबा बेनार गायनानै ला गावनि न'आव आं गासैबो आबसुखौ बुङाखै गासैबो फरायसा आफादनिखौ बुङाखै आं साफा सानै दङ बिथांमोनखौ उननि समफ्राव हयथ' बिथांमोनखौ समाजनि गेजेराव माखासे नाम बुंनो गोनांबो जानो हागौ हयथ' बिथांमोननि सावगारिखौ होनोबो बायध'था जानो हागौ बिनि थाखायनो सानजानि सोरबा भलन्टियार आबसुआनो जा सोरबा आबसुनि दानि फरायसा आफादनि जायफोर सारमोनखौ आं खावलायो साफ्रोमबो आबसुआव बाहागो लाग्रा बिथांमोनखौ आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ आं खावलायो समाजनि गेजेराव आं खावलायो एक्स बिएलटिफोरखौ आं खावलायो बयबो गोरोबलायनानै खामानिखौ मावनो नाजा सोरबा हान्जानिखौ सानै सोरबा हान्जानिखौ साथाम सोरबा हान्जानिखौ सासे बेबायदि माखासे बिबानखौ होनानै माखासे
सानजानि 1983 नि माखासे दावहाखौ लानानै दिल्लीनि दरजाया गेवदोंबा गुफुरावनो साबसिन बर'नि जायगा जानांगोन बेखौसो आं खावलायो। साबसिन बर' लिडारफ्रा थानांगोन, मोनफ्रोमबो आफादफ्रा स्ट्रं जानांगोन। 1983 बे दावहाखौ लानानै दिल्लीनि दरजाया गेवदोंबा साबसिन गुफुरनि जायगाया जौगानांगोन आरो साबसिन लिडारफ्रा गावजों गाव माखासे खामानिखौ मावनांगोन बेखौसो आं समाजनि गेजेराव खावलायहरो। निउसफ्राव बहुत नुदों आरो जोङो माखासे लामा सामाफ्राव जों बहुत बेफोरबायदिनो सिम्बल लानाय आरो माखासे खोथाफोरखौ खोनानो मोन्दों। खोथाया बे नङा, जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि नाजानायावबो बहुत बे जायबा नैबे बिटिआर सोसननायाव बा सिमानि खोथा दा लिस्ट ओंखारनायाव जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि बहुतहाय माबा दङ, आखाइ दङ। नाथाय दिनै सोरबा मोनसे संगठनाल' बा मोनसे आफादाल' जेनेबा बेखौ क्रेडिट लानानै लाब गैया। गावसोर भिडिअनि फुटेजाव एसेबाबो हमदांनो हाबाय गुफुर हालामनिफ्राय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय एक्स एनडिपिफ्रा गोसोआव गाबखांदों। मानो फेरेंगा आरो गबिन्द गुफुर हालामाव थांनानै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थांनानै सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनानै खबर लानो थाखाय सम गैया? मानो सम गैया? नाथाय दिनै एसेबाबो भिडिअनि फुटेजाव हमदांनो हाबाय दिल्लीयाव एनडिपि आफादजों एखे लोगो थांफानानै बयबो एखे थांखिखौनो सोमावसारदोंमोन। सोरबा आबसुबाबो एखे थांखिखौनो सोमावसारदों, सोरबा बिएलटिबाबो एखे थांखिखौनो सोमावसारदों, सोरबा एनडिपिबाबो एखे थांखिखौनो सोमावसारदों। रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो आन्दोलनाव बाहागो लादों। नाथाय दिनै जोंनि खोनानो मोननाय आरो गुफुर हालामनि एक्स एनडिपिफ्रा गाबखांदों। जायफोर साफा सानै थिफुला, जायफोर थिफुला होननानै बुङोबा सोरनि हान्जायाव बांसिन थायो एसेबाबो रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय। गिबियाव जों बुंनांगोन एनडिपिनि सोमावसारनायाव, बिएलटिनि सोमावसारनायाव मालाबा समाव पान्जाब कामान्ड', मालाबा समाव आइएनटिनो, मालाबा समाव बिदिनो इन्डिया आर्मिनि माखासे इन्टेलिजेन्ट, आर्मिनि माखासे गिथाव बाथाव पस्ट, माखासे हान्जा बर' एलेकायाव दैथायहरदों। बेबायदि समाव बर'फोरखौ जेब्ला अन्नाय बर' सेंग्राफोरखौ गावदों, जिनाहारि खालायदों। मानो थाखाय? बर' हारिनि मोननो गोनां जारिमिनखौ आरो बर'नि थांखि बिथांखिखौ जायफोर बर'नि आगोमा थै बर' बिमाया जोनोम होदों बिथांमोना हारिनि थाखाय अराय सम बर' हारिया थांनानै थागोन, आं थैनानै थांगोन। बेबायदि जेब्ला थांखि बिथांखि लादों एनडिपि आफादाव हाबनानै बिएलटिनि थांखि बिथांखिया, बेबायदि समाव गिथाव बाथाव माखासे इन्डिया सरकारा बर' एलेकायाव गिथाव बाथाव माखासे गावसिनि हान्जा दैथायहरदों। बर'फोरखौ मालाबा समाव गावथारनाय, मालाबा बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालायनाय, बेबायदि उदखार खालायनानै बर'फोरखौ दंस' खालायनो थाखाय साखाफारा खालामनानै बिथांमोना जेबो खालायनो हायाखै। सोरनि थाखाय? बायद'था जादों एनडिपिनि सोमावसारनायनि थाखाय, बिएलटिनि सोमावसारनायनि थाखाय बायद'था जादों। जेब्ला राजा लामा गाथेदों, जेब्ला अबेबा सरकारि अफिसफ्राव बर' हारिया लोब थांदों, बेबायदियाव मिनिदों। आसाम सरकारा मिनिदों। बर' हारिया माखासे हान्जा सुरनानै सरकारनि खाथियाव होख्रावनानै जेबो मुलाम्फा गैया। बिनि उनाव एनडिपि आफादा भारत सरकार, आसाम सरकारनि सायाव फिननाय होनो गोनां जादों। सोरनि थाखाय? बेखौ साननानै नाय। आसाम पुलिसखौथ' दोनथ'दो। गिथाव बाथाव इन्डिया हादरखौ जेरैबायदि गुबुन हारिया गाग्लोबोबा माखासे पस्ट गिथाव बाथाव हाथियार लानानै दावहा नाङो इन्डिया आर्मिया, बेबायदि पस्टखौ बर' हारिजों दावहा नांनो थाखाय दैथायहरदों। मालाबा समाव गारि गुराजों अपारेशन, मालाबा समाव गोजौजों हेलिकप्टार प्लेन बाहायनानै माखासे अपारेशन, गिथाव बाथाव माखासे थाबायनाय हान्जाया थाबायनाय, सोरबा साइकेला साइकेल, सोरबा गारिया गारि, सोरबा गोजौजों हेलिकप्टारजों बेरायग्रा, सोरबा माखासे गोजानाव थानानै
माखासे नेटजों नायग्रा बेबायदिबाबो बर' जोहोलावफोरखौ दंस' खालायनो हायाखैमोन। बेबायदि दंस' खालायनो हायैनि थाखाय बारे बारे बर' हारिजों एकर्ड जानो गोनां जादों। बिटिआर एकर्डआ मानो दिनै बयबो सोरबा आबसुआनो जा, सोरबा बिएलटिआनो जा, सोरबा रायजो राजायानो जा, सोरबा एनडिएफबिआनो जा, बयबो गोरोबलायनानै खामानिखौ मावलांनांगोन। नाथाय जों दिनै बांसिनै माखौ खोनायो? जोंसो सानजानि सिमा बारायनाय, जोंसो माखासे बिटिआर एकर्डखौ लाबोदों, जोंहा सोरबा बुंनानै लानायाव जोंहा जेबो आपत्ति गैया। नाथाय मोजां खामानि मावनो हागोन ना हाया? मोजां खामानि मावनो हागोन ना हाया? एनडिएफबि आफादा, एक्स एनडिएफबिफ्रा जेबो बाजाया। सोरबा जोंसो बिटिआर एकर्डखौ लाबोदों, जोंसो सिमा बारायदों, बेहाय जोंहा खर' सानांगौ जेबो गैया, जेबो गैया। नाथाय रायजो राजाफोरखौ मोजाङै दैदेनलां, समाजखौ मोजाङै फोसाबलां। नाथाय जों दिनै नुदों अमा बेदर जानानै रंजा बाजा, सोरबा दिनै बेमार जानानै गोलैसोनानै दं, सोरबा दिनै हाजिरा मावबाबो दिनै आग्रो मोनाखै, दिनै आलाय सिलाय सोरनिबा न'खराव एडमिसन लानो थाखायबो दिनै थाखा फैसा गैया। सोरनिबा न'खराव थाङोबा बिसनायावनो एकदम लेलाय लेलाय बेमार जानानै दं। बेफोरखौ मानो उदिस लानो हायाखै? मानो उदिस लानो हायाखै? हाजार हाजार गामिया आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लादों, रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो बर'नि आन्दालनाव बाहागो लादों, एनडिएफबिनि सोमावसारनायाव बाहागो लादों, बिएलटिनि सोमावसारनायाव बाहागो लादों, मोनफ्रोमबो गामिया बाहागो लादों। नाथाय 41था सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबनाया बे दुखुनांथाव। बेनि थाखायनो आं खावलायो उननि समफ्राव साफ्रोमबो बर' लिडारफ्रा बयबो नाजानांगोन। 41था गामि हाबनानै आरो माखासे गामिया जबरदस्ति आरो उननि समाव आन्दालन खालायनो गोनां जायोबा बे दुखुनांथाव जागोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो बर' लिडारफ्रा हारिनि थाखाय बांसिनै खामानि मावो। नाथाय सोरबाया गावसोरखौनो अरायसम जोंसो होननाय बे खोथाखौ मालाबाबो दालाबो। बयबो सोरबा आबसुबाबो बर'नि थाखाय खामानि मावदों, सोरबा समाजनि खामानि मावग्राया हारिनि थाखाय खामानि मावदों। एक्स एनडिएफबिआ समाजजों थाफानानै जेसेबांखिनि मावबोनांगौमोन मावबोदों, खिन्थु माखासे समाव दिनै फैनानै मैया दाखालिसो फोसावनाय जिथुनाखि बिटिआरनि बारायनाय, बे बारायनायाव हयथ' सिबिं थिलि बादि जादों, दख्ला दख्लि, खिन्थु प्रसेस मथै जाबादि जानांगौमोन जोंनि लुबैनाया आरो समाजनि रायजोफोरनि लुबैनाया, गहपुर आरो बिश्वनाथनि लुबैनाया एखे लान्थ्रियैनो गासिबो जाजोबनायखौ लुबैदोंमोन। नाथाय बेयाव जाफुङाखै। बेखायनो जोङो मोनसे दुखु दङ, जाहाथे रायजोफ्रा जेसेबांखिनि जोंनि बर' ओनसोल दङ, बे बर' ओनसोलनि रायजोफ्रा खनसेनो हाबोब्ला मोजां मोनगौमोन। दा साननो हागौ सोरबा साफा सानैफ्रा जों मावदों, जों दांदों होननानै फोरमायदों, बा जोंनि नाजानायाव जादों होनदों। समाजाथ' बेखौ निउसजों नुनानै बुजिनो हागौ जे नंमारगौ बिसोर मावमारदों होननाय। खिन्थु 34 बोसोर आरो 35 बोसोर मैया दाखालि जाबाय, बै समाव नांबोनायखौ गासैबो एनडिएफबि होननाय सोदोबखौ बयबो रायजोआनो मिथिगौ। होमबा बिथांमोननि नांबोनाया बा जोंनि नांबोनाया बबाव थांखो?